माने रायजो राजा बिथांमोनहा सरकारनिफ्राय साजा मोनबाय बिथांखौ गाग्लोबनायाव बिथांखौ बरनफिननांगौ आरो बेफोरबायदि जाथाया जाहाथे जोंनि गेजेराव जाफिना मानो होनब्ला जों मिथिदों दि बिटिसि सुक्ति खालामनायनि गेजेरजों जोंहा सान्थि सुक्ति फैबाय दा बेफोरबायदि जोंनि बर'खौ नंखाय भाबै बेफोरबायदि थाथा खालामनाय बेफोरबायदि नासयनाय गादबनाया जाफिनोब्ला जों बेखौ मालाबाबो सान्थि जोङो होननानै जों लानाय नङा दा बेफोर जाथाया जोबोद दुखुनांथाव भेरि आनफर्चुनेट दा जों मिथिगौ दि भारत सरकार आरो आसाम सरकारा 2003 BLT गेदेमा बिथांमोनजों सुक्ति खालामनानै जों मोनसे 6 शेड्युल जों मोनसे माने काउन्सिल जों मोनदों बे काउन्सिलाव ओरैबायदि मोनसे मेनसन खालामनाय दं बे काउन्सिलाव जोंनि बर'फोरनि राव हारिमु थुनलाइ गासिबो धोरोम आसार खान्थिखौ बर'फोरनि थामोनथाखौ राजनितिक अधिकारखौ जों मोनगोन गतिके 2003नि गेजेराव बर'फ्रा मोनसे सुक्ति जोंनि गेजेरजों मोनफादों दि बर' रावा दिनै 8 शेड्युल बर' रावा राष्ट्रीय भाषा जादों बिनि गेजेराव दिनै आसामाव दिनै असमिया भाषा आरो बर' भाषाया मोननै 8 शेड्युल दिनै राष्ट्रीय भाषा गतिके जोंनि बिटिसिआव रोखायै लिरनाय दं दि बर' रावा दिनै बिनि फार्स्ट लेंगुवेज बिनि गिबिसिन लेंगुवेज दा दिनै आं बेखौसो बुंनो सानदों दे बिटिसि गभर्नमेन्टनि मानगोनां CM प्रमद बर' बिथांखौ दे नोंथाङा दिनै बेफोरनि सायाव नोजोर होनांगोन आरो जाय तामुलपुर जाय स्कुलाव बे बेनारखौ लिरदों गेटआव बे स्कुलाबो बिथांनिनो जायगायाव जोनोम जायगायाव गतिके जोंहा दिनै 6 शेड्युल बिटिसि मोननानै जोंहा मोनसे पावार दङ निजे खुंथायनि जे जोंहा दिनै जोंनि बिमा बर' रावा बिटिसिआव फार्स्ट लेंगुवेज दा गतिके सोरबा बेक्तिया दिनै अना बर' बिथांमोना सोरबा गोब्रामोब्ला सोरबा दिनै दावराव खालायोब्ला बेखौ दि बेयाव लिरनांगौ बे नङा बे जाबाय कन्स्टिटिउसनेल राइट्स भारतनि संबिधाननि जोंहा मोनथाय दंखायो गतिके जोंनि बिटिसि सरकारखौसो दिनै बनसुआ बुंनो थांगोन दि नोंथांमोना दिनै बेफोरखौ नायनानै थानायनि नङा गोहोआनो जोंनाव दंखायो बर'फोरनियाव गतिके बेखौ इमप्लिमेन्ट खालायनांगौसो दा सोरबा आफादफ्रा दि बेखौ बुंलायनांगौ सोरबा आफादफ्रा दि बेखौ दरना होनांगौनि गैया सरकारानो जोंनि बर'फोरनि गतिके नोंथांमोना जोंनि बिटिसि सरकारा दिनै बेखौ थाबनो माने सलिउसन खालामनांगौ एबा रिएक्शन खालामनांगौ बे जोंनिफ्राय हांख्रायनाय थाबाय नोंथांमोना बिबान लाफैबाय फैबाय थानाय समावहाय माबायदि खामानि मावलांनो सानदों आच्चा बे समाव बयनिसिमबो हामबाय होननाय थाग्रोबाय दिनै आङो बनसुनि आइडियोल'जि बिसोरनि साननाय हनाय थांखिफोर बेखौ मोजां मोननानै आं दिनै बनसुआव जोनोम जाफैबाय बनसुआव दिनै फर्मेलि जइन जाफैबाय फैबाय थानाय समावहाय मोजाङै बयजोंबो खौसेथियै ग्रें ग्रेङै रायजो राजानि बर' हारिनि थामोनथानि थाखाय खामानि मावलांनो होननानै वेल मेन्टेलि एन्ड फिजिकेलि प्रिपेयार जानानै आं दिनै जइन जाफैबाय दा बेनि गेजेरावनो फंनैसो कुइसनफोर फैनो हागौ मानो गोबांथार बर'फोरनि गेजेराव आफादफोर मोजां दंब्लाबो मानो बनसुखौसो चइस खालामनानै बेयाव फैखो होननानैबो माखासे सुबुंफोरा गोनो गोथो कुइसन खालामनो हागौ नाथाय बेयावनो आं मोनसे खोथाखौ रोखा बुंनो सानबाय जे ओरैनो बर'नि आफाद होनना बुङोब्ला जों बांसिनै एबसुखौ मिन्थिगौ नाथाय एबसुनि जे बड'लेण्ड सोमावसारनाय बेयाव आंबो सासे बाहागो लानानै सिन्स 2011 आङो प्रमद बर' दैदेननाय एबसुआव आङो रेल ब्लकेट खालामनाय बायदिसिना राजा लामा होबथानाय बेयाव पार्ट जानानै फैदोंमोन नाथाय बिसोरनि जे मावबोनाय बियो दिनै थुंगेनाय लामायाव फैबाय बिसोरो बुंबाय थायो जिथुनाखि प्रग्रामाव थाङो बे समावनो बिसोरो बुङो जों दोनथ'दोंसो होननानै नाथाय बे मोनसे जे जोंनि डिमान्ड जोंनि रैखाथिनि बर' हारिनि बेथ' मालाबाबो दोनथ'जाया जों दोनथ'नाय माने जों थेनथ'नाय माने जोंखौ सैमा सियालफ्रा फैनानै जोंनि गासैबो थाखानाय बुस्थुफोरखौ अख्रेबनानै सोनानै लांनाय दा बेनिखायनो आङो बेयावहाय जइन जायालासिनो बिसोरनि आइडियोल'जिफोरखौ बिसोरनि साननाय हनाया दा खौ साबजायै मोननानै दिनै आं बे बनसुखौ बैसोआव गोरलैब्लाबो आं बजबनानै लाबाय फैबाय थानाय समाव आं गोख्रोङै वान अफ दि पार्ट अफ दिस अर्गानाइजेसन जानानै आङो खामानिखौ मावलांगोन।